आं खेबग्रा जागोन ब्लकारसो आं ओरैहाय सिगाङाव ब्लकारफ्राथ' सिगाङाव थांमोन दा जा मोनोब्रा ब्लकारा जा मोनो बखा होनदों नों बखा गोदावसोराव मोनाबो बिदि खालामबा रावबो दाङैनि मबाइलखौ नोंसोर खेबनो नांगोन खेबदों नामा बेखौ नांथाबाय रावन जादो दे रावन जानांगौ बेंखन महर लादो आंखौ खेबा होनदों आंबो थानाय सिस्टेम खानाया फालावबाय आं मिथियाखै दहायनो दिनै हाबाफारि बायदि जोंनि गिबि खेला गेलेनाय बे हाबाफारिखौ जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि मिजिं नार्जारि सारखौ बे खेला गेलेनाय हाबाफारिखौ गेलेनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बेजों लोगोसे जोंनि बोसोनगिरि कृष्ण सारखौबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियावनो फुंबिलि समनि गोजोन हामलायथिखौ जासिबोनाय जाबाय बे समावहाय बाहागो लाफैनो हानाय जोंनि सेन्ट्रेल बिसा समितिनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट रजेन नार्जारिजों बेजोंनो लोगोसे जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय जोंनिनो बर' सावथुन मुलुगनिनो गोबाव समनिफ्रायनो बा खामानि मावबोबाय थानाय मानगोनां अमर नार्जारिजों लोगोसेयैनो जोंनि चिरां जिल्ला बिसानि आगुनि गाहाय नेहाथारि आरो जोंनिनो बोसोनगिरि लोगोसेयैनो जोंनि चिरां जिल्ला बिसानि सिङाव थानाय गुबुन गुबुन मोसानाय फोरोंगिरि आरो आंनिनो आर्टिस्ट लोगो गिबियाव आं आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिबाय आरो नोंथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होदों आरो हामबाय जासियो जे गावनि बेसेन गोसाखौ लाखिथ'नानैब्लाबो दिनैनि थारिखआवहाय बेवहाय थुबुर जाफैनो हानायनि थाखाय बे समाव आङो एसेबां गोलाव बिबुंथि लाखिलांनांगौनि गोनांथि बायदि मोनाखै खारन जेसेबांनाखि दङ आंनि नुनायाव आंनि नोजोरावहाय जों गासिबो आर्टिस्टफोरा आरो बिसोरजों लोब्बा लाखिबाय थानाय सुबुंफोरानोखा बे हिसाबै आं दिनैनि थारिखआव बे जिल्लानि सायाव आरोबाव गुवारै बेखेवनानै होनांगौ बायदि आं गोनांथि सानाखै जेखियानो जाया मानो दिनै जोंहा 3 बोसोरारिनि उनावहाय जोंनि बिसानि जायनाखि बिबान मोननायमोन बे बिबानखौ जोङो फोथायनानै गोदानै आरोबाव गोदान महरै गोदान रोखोमै आरोबाव हाबा मावनो थाखाय गोबां बिबानगिरि गायसननांगौनि गोनांथिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो 3 बोसोरनि उनावहाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ लादों माराखौ गैला गैला सम खेबलाय माबा मा होनो Masuk. Zia. Abu Noah,
नैबेलाय बे माबाया जों मबाइल बायनानै 시시시시बाबो होनांसिगोन Sama doctor lagi beneran. Doctor nanda gua kan kalau nanda nggak sih. Jangan simpul दा बिथांमोना जोंनि उननिफ्रायनो साफा साफा जायगा जायगायाव दाब दाब बिदिनो खननानै मोसानानै साहस देखायबोनाय गैयामोनब्ला हयथ' दिनै जों बेबायदि ज' जानो हानाय आरो नै देंखोगिरि बिथांमोन नङामोनब्ला दिनै बर'नि जोंनि एखेबारे मुगानि उनाव मुगा मानसिया गोबोरलाङोब्लाबो मोनसे समाव बिथांनि गाराङा गोजावबाय थागोन बार' जाय ब्रह्म बिथांमोन गैयाबाथ' जोंनि सिनेमानो जागोन दा गुबुनफ्रा जाहैबाय हिन्दीयानो जा असमियानो जा बा तेलेगुआनो जा बा साउथनि सिनेमायानो जा बिसोर जाहैबाय माहाजोन सावथुन दिहुनग्राफोर बा इन्डास्ट्रि बिसोर जाहैबाय साफा साफा सेलिब्रिटिया क्रर क्रर थाखा गोनां जायो आरो बिसोर जाबाय सेलिब्रिटिया थांनानै थानाय इन्डास्ट्रि खुलिनानै बिसोर सिनेमा दिहुनो आरो जों बादि नोंथांमोन बादि फावखुंग्रिफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बहाय फाव खालामनानै एक्टर एक्ट्रिस जानानै एक्टिभिटिस खालामनानै रल खालामनानै थांनानै थानाय
बेयो मोनसे राहा लामा बेयो ओरैनो रंजानाय मोसानाय खननाय हारिमु दिन्थिफुंनायल' नङा बेनिखायनो जोङो बेफोरखौ गोसो होनांगोन जि गोसो होयोब्ला होमबासो जोङो स्क्रिप्ट राइटार जागोन जोंनि दिनैनि केयारटेकार रजेन नार्जारिया जुदि सिनेमानि सल' लिरामोनब्ला नों सिनेमाखौ बोरै खालामनो जोंनो राइटारबो आरो बिथांनि सिकुवेन्सखौ लानानै जुदि जों साफा सोरबा बोरायनि रल लायाबा बे सिनेमा बोरै समायगोन बिफा जानांगौआथ' बोराय बैसो जानांगोन नङा होमबा आरो न'खरनि सिनेमा जानांगौआथ' बिमा बुरैबो थानांगोन ना गथिखे बे बुरैयाबो सासे एक्ट्रिस बेनिखायनो जायखिया मोनसे सास्त्रबादि जोंबो साफ्रोमबो सिगांनि जि दिन्थिफुंनाय लामा दिन्थिबोनाय साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा जेरावखि थाया जायफ्रा जोंनि गेजेराव गैला बिथांमोनाबो जोंखौ आस्था हरथों जाय अबसर मोनाखै बिथांमोनखौबो जों सनमान होनो रोंनांगोन आरो जाय गोजाम खननाय गोदोनि खननाय दानि खननाय बयखौबो सनमान होनानै जोङो ज' आवगायलांनांगोन अब्लासो जोंनि हारिमु आरो जोंनि थांखिया जौगागोन दिनैनि बे चिरां जिल्ला बिसानि गोदान मावफुं आफाद दाफुंनायखौ दैदेननाय मानिजाथाव आफादगिरि आरो लोगोसे जोंनि मस्ट सेनियर आर्टिस्टफोर जेरै आदा खांखिला आब' मिना दैमारि आरो जों जायखौ सिगांसिन मिथिनो मोन्दों एक्टर बर'फोरनि एक्टर होननानै बुङोब्ला अमर नार्जारि बिथां आरो लोगोसे सारियावनो जिरायनो हानाय जोंनि सिनियर आर्टिस्टफोर नोंथांमोन आरो जाखांबोखांनाय जोंनि फंबाय बिनानाव लोगो नोंथांमोन जोबोद मोजां मोनदों गोदान बदि जानायखौ आरो आं नैबेखौ आरो साबसिन मोनबावदों दिनै आसरित धरननि गोदोनि परिबेसा आंनाव फैदों आरो गोसोआव आदामोनखौ नुनानै आब'मोनखौ नुनानै आब'नि गान खोनासं सिंगार जाबाय ओरैबायदि गोदोथ' बे रेकर्ड खालामनायसोमोन ना ग्रामोफन बेयाव खोनाजेनथारलाय आब' लोखि ओरैबायदि अहाया दाबो अहाया ओमफ्राय बिनि उनाव आच्छा बे जिनिसा आलायारननि सिगांमोन आबौमोननि बे सिगां बेनिफ्राय ओमफ्राय आलायारन होननाय जों खोनाजेनबाय ओरैबायदि बे समाव एक्टर ओंखारजानायजोंबो खनस्लेङाखैमोनबो बुंजायो खनस्लेंबायबो माने एक्टर जानो लुबैनाय भाब फैबाय आरो जोंनि जेब्ला आलायारन सिनेमाखौ नुजेनबाय एक्टर जानोसै जोंहा बर'नि ओंखारजेनबाय मालायखौथ' बुंनो थाङा आंनि गोसोआवनो आरोना ओरैबायदि जांख्रिखांबाय माबोरै जानो हायो एक्टरालाय मालाय जि आदै मर' गाननानै दाथ' नायबाय आंनि फेन्दा मोननैजोंबो बिनि मोनसे ओरैबायदि लासिंसिंबो ओमफ्राय आदारखौथ' बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेरावखि कनफारेन्स जाया मानो नैबे आदारनि सोर उन थाखुमायो आं माला मिनि होयो बियो जेखि कनफारेन्स जाया जेखि जाया बे दंफां माने दालाय मोनथाम जाबोयो बियो बे दस्राजों नाहरगोन खिन्थु मानसिया बेखौ बबेखौ थुदों बेखौ खिन्थायोमोन बियो नों आंहा बबेखौ थुखो बेखौनो आसि थुनानै दिन्थियोमोन बे दाबो हागोन बे दा